दा आङो खावलायगोन बेयाव समाज हिसाबैनो एज ए होल जाथि हिसाबैनो एज ए होल जोंहा निश्चय मावनांगौ थागोन जे जोंनि समाज बेबस्थाया बबे बिथिंजों थांबाय थादों दिनै सेंग्रा लाइमोनफ्रा निसा जानायखौ समाजाव नोङो एखेबारे लांदां फान्दाङै खालामदोंब्ला जोंनि समाजखौ जायफ्रा दिथा होयो समाजखौ जायफ्रा लाखिबोदों बेंथाबोदों बेयाव माबा मोनसे गुन सुबाय नामा हारि हिसाबैनो बिनि सायाव मोनसे दिनैहाय नायबिजिरनांगौनि मोनसे गोनांथि निस्सय जादों मानोना जोंनि बर' समाजखौ नायोबा नुगोन जे जोंहा गावबुरा दङ गामि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारि दं जोंहा गामि दैदेनगिरि गामियाव माबा मोनसे दाय फोदोफोर जायोब्ला बे गावबुरा बा आफादगिरि नेहाथारिनि गेजेरजों समाजाव सोलिनाय गाज्रि आखुफोर समाजाव सोलिनाय मोनसे गेना गोरोन्थिफोर बेखौ मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों मोजां मोनसे बिजिरनायनि गेजेरजों बेखौ नोङो समाधान खालामनाय मोनसे थासारि जोंहा दंमोन दा बे जोंनि गेदेरफोरखौ मानिनाय उन्दैफोरखौ सनमान होनाय बे जिनिसा जोंनि बबेबा लेभेलाव निस्सय हयथ' गैया जादों नामा दा बेखौ जोंहा लाबोफिननांगौ दं दा बेनिखायनो दिनै लांदां बैसागुनि गेजेरजों गेदेरफोरखौ मान होनाय गेदेरफोरखौ नोङो सिबिनाय आरो उन्दैखौ जि अननाय बे जिनिसखौ दिनै लाबोफिननांगौ निस्सय दङ दा बेयाव माखासे जोङो सानस्लाबा हसिलबा दिनैहाय ससियेल मिडिया जोङो बाहायो जाय ससियेल मिडियाया जोंनि समाज दानायनिबो माने खामानियाव नांनो हागौ सोलोंथाइ जौगाहोनायनि खामानियाव नांनो हागौ हारिमु लाखिनायनि खामानि नांनो हागौ बे ससियेल मिडियाखौ दिनैहाय गोरोन्थियाव बाहायदों नामा जायनि थाखाय जोंनि लाइमोनफोरा दिनै समाजाव सोलियै समाजाव मोजां नङै जाथि हिसाबै नोङो मोजां मोनसे मेसेज होयै गाव हिसाबैबो इयुनाव थांनानै थानायाव माबा मोनसे खहा लाबोगोन बे बाथ्राफोरखौबो सानालासिनो दिनै समाजनि जेराव समाजा गण्य खालामनो हाया समाजनि मोनसे खहा लाबोनो हागौ इयुन जोलैयाव माबा मोनसे गाज्रि मोनसे गोहोम गोग्लैनो हागौ बे बाथ्राफोरखौ साना हौवा गोबाङानो दिनै निसा जानाय आरो निसा जानानै माने राजा लामायावनो गारि सालायनाय जेराव जों नुदों नैबे बैसागुआव आंनि हिसाब बायदियै बर'फ्रानो गैयाब्लाबो 10-15 सासे नैबे सानथाम सानब्रैयाव निस्सय रुंसारि जाबाय आरो बे रुंसारि जानायनि गुदियाव दङ जे निसा जानानै नोङो गारि सालायनाय बा बाइक सालायनाया खुनु नोङो माने नियम मिथियै स्पिड लिमिटखौ मानियै बेबायदि सालायनायनि थाखाय निस्सय बेयाव बिथांमोना एक्सिडेन्ट जानानै जाब्रबथाय जानानै रुंसारि जादों दा बेनिखायनो आं खावलायगोन लाइमोनफोरखौ जे जोंनि समाजनि इयुन जाथिनि इयुन न'खरनि इयुन बे इयुन जोलैया जुदि जोङो मोजां मोनसे साननायनि गेजेरजों मोजां मोनसे बिजिरनायनि गेजेरजों जुदि आवगायलाङाबा जोंनाव मा जागोन जेनेरेसन मोनसे गेप फैनो हागौ आरो बबेबा खेथ्रआव बबेबा खन्थायाव जेनेरेसन गेपआ मालाबा फैबाय नामा जायनि थाखायनो जोंनि नैबे थासारिफ्रा निस्सय फैदों दा बेखौ जोङो बयबो समाजाव थानाय नोङो राजखान्थि हान्जानि दोलोआनो जायाथों मानो समाजनि साफा साफा सानसुमैयानो जायाथों मानो मेगन गुनुफ्रानो जायाथों लाइमोनफोर जायाथों मानो बिमा बिफा गारजेन गासैबो जोङो दिनैहाय मोनसे मा होनदों रिथिं खालामनायनि मोनसे सम फैदों जे जाथियाव मोनसे सोदांनाय लाबोनांगौनि सम फैदों जेराव जोंनि निसाया बांद्राय बाहागो लादों बेखौ जोङो निस्सय खमायनांगोन खमायै जों गैयासिम लाबोनांगोन नैबे थासारिसिम लाबोनो हायोबा निस्सय जोंनि लाइमोनफ्रा गेजेर ससेयावनो आद्रियै जिउ जोबगानाय नङा आरो बिथांमोननि जिउ जोबनाया बिथांनि जिउ जोबनायल' नङा न'खराव गोबां मोनसे खहा निस्सय लाबोयो न'खराव गोबां मोनसे लांदां लाबोयो जेराव न'खरा बायग्रबलांनोबो हायो जेराव न'खरा नोङो जोबस्रांलांनोबो हायो दा बेनिफ्रायनो आं खावलायगोन जायफ्रा लाइमोनफोर जेरै जोङो हायार सेकेन्डारि फरायनाय कलेजाव फरायनाय इउनिभारसिटियाव फरायनाय बे लाइमोनखौ नोङो जस दं हस दं होननानै बुंनाय जायो बे लाइमोनफ्रानो जुदि जस गोमायो बा हस गोमायोब्ला जाथियाबो मोनसे हस गोमानाय जस गोमानाय निस्सय जानो हागौ दा आं खावलायदों जे बेनिफ्राय जोङो गोजानाव जानगारबोनांगोन आरो जाथि दानायाव जों बयबो बाहागो लानांगोन दा बेयाव जाथियथाबादनि बाथ्रा फैदों माहारिबादनि बाथ्रा फैदों नेसनेलिजमनि बाथ्रा फैदों दा बे नेसनेलिजमखौ जेला लाइमोनफ्रा मोजाङैनो फालिगोन मोजाङैनो बुजिगोन मोजाङैनो बिजिरनानै नायगोन निस्सय होमबाना गावनो गाव मोनसे ब्रेक होनो हागोन आरो बे जिनिसखौनो जोंनो दिनैनि तारिखआव नांसिनथारगौ जादों होननानै आं सानो